मानगोनां बिक्रम दैमारि नोंथांखौ दिनै प्रेस मिटआव जोबोद गोसो होनानै आं नायदों। नोंथांनि मोखाङाव डिप्रेसन आरो नार्भासनेसखौ आं नुदों। मानो एसेबां नार्भास जादों नोंलाय? रंगल बायदि साधारन मानसिजों डिबेट खालामनो? बिटिआर सेक्रेटारियेटआव जाय समाव प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हांखोजों लिरदोंमोन, बै समाव नोंथांमोननि बारग' इएम देरहासार बसुमतारी नङामोन होनबा, जाय एसामिस लेंगुवेजाव लिरनांगौ होननानै गुबुन रावाव लिरनांगौ होननानै प्रेसार होनानै लिरहोनाया? नोंथांमोननि जातिनि सेन्टिमेन्टखौ जोङो बै समावनो बुजिदों। नोंथांमोना जातिनि थाखाय बेसेबां खामानि मावग्रा, जातिनि थाखाय बेसेबां गाबख्रांग्रा। जुदि नोंथांमोना बै समाव जातिनि थाखाय गाबख्रांग्रा दैदेनगिरिमोनब्ला, नोंथांमोननियाव जुदि सेन्टिमेन्ट दङमोनब्ला, देरहासार बसुमतारी बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन खोमा। बिक्रम दैमारि, नोंथाङा मानो सोंलु सोंनो हायाखै बिथांमोनखौ? नोंथाङा सों बिथांमोनखौ। नोंथाङा माबा मोनसे जायोब्लानो सोरखौबा दाय हमनाय बेखौ गारनांगौ। आरो नोंथाङा इलेक्सन कमिसन, डिलिमिटेसन कमिसननि सोमोन्दै एसे गुगल नेटफोराव मोजाङै नायना ला। नोंथाङा फेसबुक रिल्स नायस्लायस्लाय एसे बेफोरखौबो नायना ला बिक्रम दैमारि। ससमाखौ दाङि दाङि मानसिफोरनि सिगाङाव नाटक खालामनानै गावखौनो बारा गोरों देखायनायनि गोनांथि गैया बिक्रम दैमारि। आरो नोंथांखौ बेनि थाखायनो टाइम होदों, नोंथाङा एसे स्टाडि खालामबाव। नोंथांखौ आङो नोंथांमोना एसे लाजिदों। नोंथांखौ बिदा लिं दिनैनिफ्राय। नोंथांखौ फंबायसो होनना लिंनो गोसो दिनैनिफ्राय। खारन नोंथांजों डिबेट खालामनो साहस गैया। नोंथांमोननि सापर्टारफ्रा नोंथांखौ जेरैबायदि ब्लाइन्डलि सापर्ट खालामगासिनो दङ, नोंथांनि रियेलिटिखौ बिथांमोना नुयोब्ला नोंथांखौ मुगैगोन बिथांमोना। बिक्रम दैमारि, नोंथाङा रेडि जा। नोंथाङा एसे स्टाडि खालाम। नोंथाङा जानला मोनला बाथ्रा बुंबाय थाबानो जानाय नङा बिक्रम दैमारि। इलेक्सन फैदोंखाय बारानिख्रुइ बारा प्रेस मिट होबाय थाबानो जानाय नङा। नोंथांनियाव एसे नलेजआबो थानांगोन बिक्रम दैमारि। नोंथाङा जुदि साहस दङब्ला इमिडियेटनो नोंथाङा मोनसे आंजों डिबेट खालामनांगौ, जायखिजाया निउस चेनेलाव। बिक्रम दैमारि। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।